गिबि हिनजाव थाखानानै बे समाव जाय बिथांमोना सासे आरोबाव जुलि खालामनो जुदि प्लेनिं खालामना जुदि दङब्ला एब्ला सोरखौबा गोसो थोखुमानानै जुदि दङब्ला आरो बेखौ हाबा खालामनो सानदोंब्ला बे समाव सांग्रां जाखादो बेनि थाखायनो आसामाव मैया मोनसे बिल पास खालामदों एबा मोनसे आयेन लाबोदों जाय आयेननि गेजेरजों जुदि नोंथाङा आरोबाव गिबि हिनजाव थाखानानै आरोबाव जुदि हाबा खालामोब्ला एबा जुलि लायोब्ला बे समाव मोननांगोन गोबां बिबांनि साजा जोबथेसालिनि आलासिबो जानो गोनां जानो हागौ। मा दं बे आयेनाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लागोन। थारैनो बे आयेननि गेजेरजों मा साजा मोननांनो हागौ जुदि नोंथाङा गिबि हिनजाव थाखानानै आरोबाव जुदि सोरखौबा जुलि खालामोब्ला बे जुलि खालामनाय बे सुबुंखौ बा सुबुंनि बेरेखायै बे समाव मा आयेन जाबसिननाय जागोन बेनि अनगायैबो नखरनि बिमा बिफाया मा साजा मोननांनो हागौ जाय बिथांमोना एबा जाय जायगायाव हाबा खालामदों एबा गावबुराफोर दं बे गामिनि गाहायफोर दं बे गामिनि गाहायफोरनि सायावबो बे समाव साजा फोसावदों एबा फाइन फोसावदों। बेराफारसेथिं मौलाना बिथांमोननि थाखायबो बे समाव साजा फोसावनायखौ नुनो मोनदों। फाफ्रोमबो बिथिङाव बे समाव बे आयेननि गेजेरजों मोननांनो हागौ साजा। मा बे आयेना नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे आयेनानो जादों दि आसाम प्रहिबिशन अफ पलिगेमी बिल 2025 बां हाबा लानाय होबथा आयेन 2025 जायनि गेजेरजों बे समाव गोबां जाय बिथांमोना जुलि खालामनो जुदि गोसो दङब्ला एबा सोरखौबा हाबा खालामनो जुदि गोसो दङब्ला बिथांमोनखौ बा होबथानायनि मोनसे बे आयेनखौ मैया पास खालामनाय जाबाय। बेनि गेजेरजों मा साजा मोनगोन ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। गिबि हिनजाव थाखानाबो नैथि जुलि खालामोब्ला 7 बोसोरनि जेल जानो हागौ। गिबि हिनजाव थानानै नैथि जुलि खालामब्ला 7 बोसोरसिम जेल जानो हागौ। जाफ्लेबाय थानाय दायनिगिरिफोरा उननि मोनफ्रोमबो दायनि थाखाय 2 गुन साजा मोनगोन। जुदि बे जाय सुबुङा 7 बोसोर जेल जाखांबाय बेनि उनाव आरोबाव जुदि बे जुलि लाफिनोबा एबा जाफ्लेबाय थायोब्ला आरोबाव 2 गुन 7 बोसोर सिगांनि समाव आरो बियो 14 बोसोरसिमा जाहैगोन। गोबां हाबा मावनायाव हेफाजाब होग्रा बिमा बिफाखौ गोबां हाबा मावनायाव एबा हाबा लानायाव हेफाजाब होग्रा बिमा बिफाखौ 1 लाख रां जुरिमाना होनांनाय जागोन। 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव साजा होनाय जागोन। बिमा बिफाफोरनि थाखायबो मोनसे गिदिर बिथांखि बेवहाय फोसावदों जे जाय गोबां हाबा एबा नैथि जुलि हाबा खालामनायनि जे बिमा बिफा बा हाबा होनायाव हेफाजाब होग्रा बिमा बिफाया 1 लाख जुरिमाना होनांगोन आरो बेनि अनगायैबो 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा मोननाय जागोन। नेमखौ सिफायनानै गोबां हाबा लायोब्ला 2 बोसोर जोबथेसालियाव थानायजों लोगोसे 1.50 लाख रांसिम जुरिमाना होनो नांगोन आरो बेनि अनगायै नेमखौ सिफायनानै गोबां हाबा लायोब्ला 2 बोसोर जोबथेसालियाव थानायजों लोगोसेनो 1.50 लाख रांसिम जुरिमाना होनो नांगोन। दायनिगिरिफोरनि बेलायाव 3 बोसोरसिम जोबथेसालियाव साजा होनाय जागोन आरो दायनिगिरिफोरनि बेलायाव जाय दाय हमजागोन बिसोरबो 3 बोसोरसिम जोबथेसालियाव दोननाय जागोन। सोरबा मौलानाया हाबा होयोब्ला 5 बोसोरसिम जोबथेसालियाव साजा मोनगोन। जाय मौलानाया बे हाबाखौ होगोन बे होग्राफोरा 5 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। गामिनि गावबुराफोरनि बेलायावबो 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। गामिनि गावबुराफोरनि थाखायबो मोनसे साजा मोननाय जागोन बे आयेननि गेजेरजों। जाय गावबुराफोरा 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव साजा मोननांगोन। सोरबा साख्रि थानाय सुबुङा खेबसेनिबो बांसिन बा सासेनिख्रुइ बांसिन हाबा जाबाय बिनि साख्रिया दानजानाय जागोन एबा खोमाना लानांगोन। सोरबा साख्रि थानाय सुबुङा खेबसेनिबो बांसिन एबा खनसेनिख्रुइ जुदि बांसिन हाबा जाबाय एबा बिनि साख्रिया दानजागोन एबा खोमाना लानांगोन। जुदि सोरबा सासेनि बांसिन बिसिफोर दं अब्ला बिसोर सोरखारि स्किमफोरनि सुबिदाफोरखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना सासेनिख्रुइ बांसिन हाबा खालामदों बैफोर बिथांमोना सोरखारि जायखिजाया स्किमखौनो मोननाय नङा।
जुदि नोंथाङा गोबां बिसिफोर दं अब्ला नोंथाङा ओनसोलारि बिसायख'थियाव बाहागो लानो हानाय नङा। जाय बिथांमोना गोबां बिसिफोर दं बैसोरो बिथांमोना बे ओनसोलारि बिसायख'थिफोराव बिसायख'थियाव बाहागो लानो मोननाय नङा एबा केन्डिडेट एबा जायखिजाया सोरखारारि एबा जे बिसायख'थिफोराव बाहागो लानो मोननाय नङा होननानै बेवहाय रोखा लिरनाय दं। जायखौ दि आसाम प्रहिबिशन अफ पलिगेमी बिल 2025 एक्टनि गेजेरजों बेनि गेजेरजों बे समाव बे होबथानाय हाबाफारिया गोख्रों भाबै जागोन। जायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव आइजोफोरनो बा आइजोफोरखौ रैखाथि होनाय एबा मुसलमान हारिनि गोबां सुबुंफोरा जे गोबां हाबा लानाय एबा बां हाबा लानायनिफ्राय आइजोफोरा रैखाथि मोनगोन आरो गोबां आइजोफोरानो बे समाव रैखाथि गोनां जिउ दानो हागोनखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा।